गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बे पर्टेलनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो नोंथांमोननि बे चेनेलनि जोहैनो आङो मोनसे खौरांखौ फोसावनो लुबैदों जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 7 सानारि बेसेन नाङै बर' दोरोङारि दामजु आरो मोसामुनि सायाव मोनसे मावबादा खुंनो थाखाय आखायाव लादों। बेनो जाबाय फैगौ 1 नभेम्बरनिफ्राय 7 नभेम्बरसिम जागोन। बेखायनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाफ्रोमबो गामिनि बर' सुबुंफोरखौ बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बे मावबादायाव बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव फैगौ नभेम्बर दाननि 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम जों वर्कशप खालामनायनि थिरांथा लादों आरो बे वर्कशपआव जोंनि बर'नि खाम, सेरजा, सिफुं आरो खेराइ मोसानायनि सायाव वर्कशपखौ खालामनाय जागोन। बेनिखायनो गासै रायजो राजा आरो गोसो गुदुं सोलोंनो लुबैनाय गासै बिथांमोनखौ जों बेवहाय सुरात लाफैनो एबा बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो बे वर्कशपखौ जोङो मुसलपुर डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय जा फोथार दङ बेहायनो जों लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं महरगिरि एबा सोलोंनो गोसो जानाय गासै बिथांमोनखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।